हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो सेराव लानानै फैदों मोनसे समनि बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि बिथां निता बसुमतारी बिथांनि सुंद' सोमोन्दै। बिथां निता बसुमतारी बिथांनि जोनोम एड्रेसखौ मोजाङै मोनथियाब्लाबो बिथाङा सोरजों जुलि जाखो आरो साबेसे गथ', बिथांमोना दायो बहा थायो आरो हासबेन्डा मा मावो, बेफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खिन्थानानै होगोन। नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, गिबियाव मोनथिनानै लागोन फावखुंग्रि निता बसुमतारी बिथाङा मा सावथुनफोराव फाव खालामदोंमोन। बिथांनि फाव खालामबोनाय सावथुनफोरानो जादों गिबियाव सना बेमा सिमां, थरथिंसे मोदै, सिमांनि मिजिं, दाउ हुदुनि मेथाइ। बैफोर सावथुनफोराव बिथाङा फाव खालामबोदोंमोन आरो बिथांनि फाव खालामनाय एलबामफोरानो जादों बालें बालें, नोंनि महरानो आंनि हायनामुलि, गोनो गोथो, दुफांनि सोमखोर अखोराङाव। गोबां दंबावोमोन, बैफोर खायसे खायसेया गोमालांनो हमजोब्बाय। दायो मोनथिनानै लागोन बिथां निता बसुमतारीया सोरजों जुलि जाहैखो। बिथाङानो जुलि जाहैदों गवालपारा दुधनৈ बक' एरियायाव राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि EM बिथां नगरमल स्वर्गियारी सार बिथांजों जुलि जाहैदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना बक' एरियायावनो थायो आरो बिथांमोना सानै फिसाज्ला मोननो हाबाय। नाथाय फिसाज्लाफोरनि मुंखौ मोनथिथ'नाय जायाखै। उनाव मोनथियोब्ला फिन खेबसे आपडेट लानानै फैफिनगोन। लोगोफोर, दायो बिथांमोननि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। दङ जोंजों लोगोसे सोरजिगिरियानो, दङ जोंजों लोगोसे।